आं दिनै JSP Advice 65 चेनेलनि जै मोनसे गोदान कन्टेन्ट लानानै फैदों। बे कन्टेन्टआव आं बर'नि बिर जोहोलाव बिथां रन्जन दैमारिखौ आथिखालहालागै मानो जोबथेसालिनिफ्राय उदां अख्रांनि गाहायाव लाबोनो हायाखै आरो बिथां रन्जन दैमारिखौ लानानै आथिखालाव पलिटिकेल जिथु टाग वार जाबाय दं, बे पलिटिकेल टाग वारनि गेजेराव रन्जन दैमारिखौ लानानै आथिखालाव गोबां बर' अर्गेनाइजेशनफ्रा रन्जन दैमारिखौ थाबैनो सेन्ट्रेल जेलनिफ्राय उदां जानायखौ लुबैगासिनो दङ। नाथाय खोब दुखुनांथावना खोथा, सिगनेटरि हिसाबै बिथाङा गोबां समनि आगोलावनो उदां अख्रांनि सिङाव फैनानै सरासनस्रा सुबुंफोर बादि रायजो जाफैनो हानाय थासारिया जानांगौमोन। खालसिमहालागै बिथां रन्जन दैमारिखौ जोंनि बिटिआर लोगोसे आसाम गभर्नमेन्टजों जथाय सरकार थासेयावबो जों माने बिथां रन्जन दैमारिखौ जोबथेसालियाव बख'नो हायाखै। बेनि गेजेराव मा मोनसे ओंथि हाबनानै दं बेखौ साननानै दिनै बर'फोरनि गेजेराव ससियेल मिडियायावनो होन, इउटुबावनो होन, गासैयावबो बिथां रन्जन दैमारिखौ थाबैनो जोबथेसालिनिफ्राय उदां जानायखौ साफ्रोमबो बर' माहारियानो लुबैदों। जानो हागौ माखासे बर'नि साननो हनो गोरों मेलेमजिबि लोगोसे खायसे दैदेनगिरिफ्राबो बिथां रन्जन दैमारिखौ उदां अख्रांनि गाहायाव फैनानै बर' माहारिनि जौगानायनि हाबाफारियाव बाहागो लाफैनायखौ लुबैदों। नाथाय खोब दुखुनांथावना खोथा, बिथां रन्जन दैमारिया सिगनेटरि हिसाबै बिटिआर एकर्ड जानायनि उनावनो बिथाङा उदां जानांगौमोन। नाथाय गोबां खोथाफोरखौ लानानै बिथां रन्जन दैमारिखौ आथिखालाव जोबथेसालियाव जोबनानै दोनबाय थानाया जोंनि थाखाय खोब दुखुनांथावना जादों। बियो बर' हारि दावगानायनि बे मोनसे टिपाइसन जानो हाया। मानोना आथिखालाव बिथां रन्जन दैमारिखौ हरखाबैनो गुवाहाटी सेन्ट्रेल जेलनिफ्राय लानानै 10 एपिबिएननि मोनसे केम्पआव लांनानै बिथांखौ जोबथेसालि बायदि 10 एपिबिएननि गेजेराव बिथांखौ लाखिनानै दोनदों आरो बिथांनि देहा सोलेरा आथिखालाव खोब गाज्रि होननानै खोनानो मोन्दों। आरो सेन्ट्रेल जेलाव थानाय समाव बिथाङा जाबादि आदार, जाबादि जोथोन मोनोमोन बेबादि जोथोनखौ मोनाखै होननानै माखासे एक्स एनडिएफबिफ्रा खुद्रिनायनि गेजेरजों ससियेल मिडिया आरो माखासे प्रेस मिटआव बुंबाय थादों। आरो बिथांमोना थाबैनो रन्जन दैमारिखौ हगारनाय जायाब्ला बिटिआरआव थामहिनबा बिटिआरनि भबनाव बिटिआरनि सिएम, एमसिएलए आरो गासै अफिसियेल स्टाफफोरखौ बिथांमोना हाबनो होनाय नङा आरो आन्थोरजयै हांगामा खालामलांबाय थागोन होननानै बिथांमोना फोसावदों। दा थारैनो बेफोरबादि आथिखालाव जि बिटिआरनि मावनो गोनां माखासे दफाफोर दङ, बे दफाफोरखौ मावफुङैनि सिगाङाव जोंनि बर'फोरनि गेजेराव गावजों गाव बेबादि दाङाबाजि जालायबाय थायोब्ला आरो बिटिआरनि जि माखासे दफाफोर दङ बेखौ मावफुंनायाव जोंहा लेहेम जागोन। बेनिखायनो जोङो बिटिआर सरकारजों लोगोसे माखासे बर' फसंथानफ्रा लोगो लालायना माबादि बिथां रन्जन दैमारिखौ गुवाहाटी सेन्ट्रेल जेलनिफ्राय लाबोनानै उदां अख्रांनि गेजेराव लाखिनानै बर' हारिनि जौगानायनि खामानिखौ मावनो हायो, बेखौ जों साफ्रोमबो बर'फ्रा साननानै नांगोन। बे बिथिङाव थोंजोङै दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां मावनांगौ बिबान दं होननानै आं सानदों। आरो गुबुन फारसेथिं बिटिसिनि चिफ बिथां प्रमद बर' आरो डिपुटि चिफ बिथां गबिन्द बसुमतारी, बिथां सानैखौनो बिथां रन्जन दैमारिखौ सोखानायनि माखासे हाबाफारिखौ आसाम सरकारा बिथांमोननो गथायना होदों होननानै जों माखासे सुलुंनिफ्राय मिथिदों। नाथाय खोब दुखुनांथावना खोथा, आथिखालसिमहालागैबो बिटिआर सरकार थामहिनबा बिटिसिनि गेजेराव बे रन्जन दैमारिखौ माबोरै हगारनाय जागोन आरो रन्जन दैमारिखौ माला हगारनाय जागोन बे खोथाखौ थिरांथा बिथांमोना प्रेस मिट होनानै बा ससियेल मिडियानि गेजेरजों थोंजोङै बुंनो हायाखै। बिथांमोना खालि माखासे
रिपर्टारफोरनि गेजेराव थाबैनो रन्जन दैमारिया गगोन होननानै बुंबोबाय थादोंब्लाबो दिनै बिटिआर सुक्तिया 2 बोसोराव आगान सुरनो थांगासिनो दं। बे बुब्लिसिमहालागै बिथां रन्जन दैमारिखौ सख'नायनि मोनबो हाबाफारिया दावगायाखै। जों बेफोरखौ जों टिभिनि जानबुं आरो माखासे ससियेल मिडियायाव सावरायबाय थानायखौ जों नुनो मोनदों। आथिखालाव दुलाराय बर' थुनलाइ आफादाबो बिथां रन्जन दैमारिखौ बर' हारि जौगानायनि ओंथियाव थाबैनो हगारनानै होनांगौ होननानै बिथांमोना आपिल खालामदों। बेयो खोब नोजोर बोथावना बिथिं। आं मिजिं लायो जोङो थाबैनो बिथां रन्जन दैमारिखौ सख'नांगौ आरो बिटिआरनि जि मावनो लानाय हाबाफारि बेफोरखौ जों थाबैनो मावफुंनो नाजानांगौ। मख'नो गोनां खोथादि थांनाय बुब्लियाव अमित शाहया जेब्ला जोंनि बिटिआरआव फैनानै तामुलपुर समस्तिनि बेन्दोङाव थानाय मोनसे जायगायाव तामुलपुर मेडिकेल कलेजनि नामै अन्थाइ खाम्फा गायसननाय जादोंमोन। बे अन्थाइ खाम्फा गायसननाय हाबाफारियाव बिथाङा बिटिआरखौ 2024 थामहिनबा 4 बोसोरनि गेजेराव बिटिआरनि माखासे दफाफोरखौ मावफुंनाय जागोन होननानै बिथाङा खोथा होदों। नाथाय आथिखालनि जिथु थासारि बे थासारिखौ नायोब्ला 4 बोसोरनि गेजेराव बिटिआरनि दफाफ्रा जुदि माबा मोनसे जाहोनाव मावफुंनाय जाया अब्ला थांनाय बुब्लिफ्राव जेरैहाय बिएसि सुक्तिनि समाव जों गावजों गाव दाङाबाजिनि जाउनावनो बिएसिनि जेबो दफाफोरा मावफुंजायाखैमोन। थिग बिदिनो बिटिआरनि दफाफ्राबो लेहेम जानानै जुदि थालाङोब्ला जोंहा गोबां बिथिङाव खहा जागोन। बेखौ नोजोर बोनानै आथिखालाव हांगामानि जि हाबाफारि लाबाय थानाय बिथां एक्स एनडिएफबिजों बिटिआर सरकारजों जथाय सावरायलायनायनि गेजेरजों थाबैनो रन्जन दैमारिखौ जोंनिफ्राय दिहुनना लाबोनांगौ, नङाब्ला बर'नि गेजेराव खोब दुखुनांथावना थासारि जागोन। आरो बर'नि गेजेराव बे रन्जन दैमारि जि बिदाय लोगोसे माखासे एनडिएफनि बिदा फंबायफोर जायफ्रा सेन्ट्रेल जेराव दा थानानै भुगिबोगासिनो दङ, जिउ खांगासिनो दङ, बिथांमोनखौ सख'नो हायाब्ला फिन बिथांमोनखौ लानानैनो मोनसे जांख्रिखांनाय मोनसे हांगामारि खालामग्रा मोनसे हान्जा जोनोम जानो हागौ। बेनिखायनो जाहाथे जोंनि बिटिआरनि दफाफ्रा मोजां रोखोमै मावफुंजालाङो बेखौ नोजोर बोनानै बिटिआरनि चिफ बिथां प्रमद बर' लोगोसे बिथां गबिन्द बसुमतारी बिथांमोनखौ लोगोसेयावनो माखासे बर'नि लिडिं अर्गेनाइजारफ्रा खौसे जानानै आसाम बिधान सभायाव बिथां रन्जन दैमारिखौ थाबैनो सख'नायनि हाबाफारिखौ लानांगौ आरो सरकारखौ नारसिननांगौ। अब्लानो जों बिथां रन्जन दैमारिखौ थाबैनो सख'नानै लाबोनो हागोन। नङाब्ला थांनाय आसाम बिधान सभानि बिसायख'थियाव जेरैहाय आसामनि आबादारि फसंथाननि आफादगिरि बिथां अखिल गगैखौ जोबथेसालिनिफ्राय जेरैहाय शिबसागर समस्तिनिफ्राय बिथांखौ केन्डिडेट सायख'नानै बे कृषि हन्थाया देरहासार खालामदोंमोन आरो देरहासार जानायनि उनाव बिथांनि माखासे एनआइआ जाबसिनना होनाय केस लोगोसेयाव माखासे गेदेर केसफोरखौ उइथड्र खालामदोंमोन आरो बिथांखौ जोबथेसालिनिफ्राय हगारनानै होदोंमोन। थिग बिदिनो जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआबो एबा इउपिपिएल हान्जानिफ्राय जुदि बिथां रन्जन दैमारि आरो जि बिदायखौ गसाइगाव समस्ति आरो तामुलपुर समस्तिनि लांदां जानानै थानाय आसाम एसेम्ब्लिनि जि फैगौ बिसायख'थि बे बिसायख'थियाव बिथांमोनखौ केन्डिडेटसार होनानै जुदि देरहासार होनो हायोब्ला जोङो खम समनि गेजेरावनो बिथां रन्जन दैमारि आरो जि बिदायमोननि माखासे जाबसिनना होनाय केसफोरखौ जोङो उइथड्र खालामनो हागोन। अब्लाना जोङो खम समनि गेजेरावनो बिथांमोनखौ बेफोरबादि गेदेर दायनिफ्राय एबा जोबथेसालिनिफ्राय उदां खालामना लाबोनो हागोन आरो सेन्ट्रेल जेलाव थानाय एनडिएफबि बिदा फंबायफ्राबो उदां जागोन। बेखौ मिजिं लानानै जोंनि बर' दैदेनगिरिफ्रा गासिबो खौसे जालायनानै मावलाङोब्ला मिजिं लानो हायो खम समनि गेजेरावनो बिथां रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय बहनना लाबोनो हागोन। नङाब्ला जोंनि गेजेराव बिथां रन्जन दैमारिखौ लानानैनो मोनसे राजखान्थियारि इस्यु खालामनानै
माखासे सेक्सननि मानसिफ्रा जोंनि बिटिआरआव आसामाव दावराव दावसि खालामबाय थागोन अब्लाना जोंनि बिटिआर एकर्डनि जा माखासे दफाफोर दङ बे दफाफोरखौ मावनो गोनां हाबाफारिया लेहेम जानानै थालांबाय थागोन आरो बिथांमोनखौ लानानैनो जोंनि गेजेराव बर'फोरनि गेजेराव दानलाय सुलाय आरो फिन जुदि जांख्रिखांनाय जाफिनोब्ला जों बिटिआर एकर्डनि माखासे हाबाफारिखौ थि समाव मावफुंहैनो हानाय नङा अब्लाना जोंहा खोब खहा जागोन। बेनिखायनो जोङो बिटिआरनि दफाफोरखौ थाबैनो मावफुंनो नांगौब्ला जों आथिखालाव रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय लाबोनांगोन मानोना सागानगिरि हिसाबै बिथाङा आथिखालाव उदांस्रि मोननांसिगौमोन नाथाय बिथांखौ आथिखालाव एनडिएफबिआ आसाम सरकार भारत सरकारनि खावलायनायाव जाबादि बिथांमोना थिनदोंमोन बिथांमोना थिननाय बादियै दिनै बिथांमोना एनडिएफबिनि आफादखौ सिफायबाय हाथियार गथायनो होदों हाथियारखौ गथायबाय आथिखालाव एनडिएफबिनि गासै हाबाफारिफ्रा सरकारनि बिथोन बादियै बिथांमोना गासैखौबो मावफुंजोबनायखौ जों नुनो मोनदों। बे बिथिंखौ नोजोर बोनानै नखरनिनो बिनानाव बिथां अनजालि दैमारिया रन्जन दैमारिखौ सेन्ट्रेल जेलनिफ्राय नखरनि मानसिफोरनो मिथिहोआबासिनो हरखाबैनो सेन्ट्रेल जेलनिफ्राय ट्रेन्सफार खालामनानै 10 एपिपिएननि गेजेराव जोबथेसालि बादि बिथां रन्जन दैमारिखौ फिन लाखिहैनाय थासारियाव गिख्रांथावना जादों मानोना हरखाबै नखरनि मानसिखौ मिथिहोआबासिनो बेबादि खालामनाया खोब दुखुनांथावना थासारि होननानै बिथाङा बुंदों। लोगोसेयावनो थांनाय बुब्लिफ्राव बिपिएफनि दिनफ्रावबो आसाम सरकारजों बिपिएफआ लोगो सरकारनि बाहागोदारि हिसाबै दंमोन। बै समावबो रन्जन दैमारिखौ जाबादि जेलनिफ्राय बहननो थाखाय हाबाफारि लानांगौमोन बेबादि हाबाफारि लानो हायाखै आरो दा बेफोर जियानो जादोला आं मिजिं लायो थाबैनो बिटिआर सरकार एबसु आरो माखासे सिगनेटरिफोरजों जथाय जालायनानै सरकारजों सावरायनानै जों थाबैनो बिथां रन्जन दैमारिखौ दिहुनना लाबोनांगौ आरो बर'फोरनि गेजेराव गोजोन खौसेथि थासारिखौ सोमजिहोनांगौ नङाब्ला बर'फोरनि गेजेराव मोनसे गिथावना आबहावा जोंनि गेजेराव बारनो हागौ। बेखौ जोङो थाबैनो जों गावनि खुगानि अरखौ गावनो खोमोरना लानांगोन नङाब्ला बे जोंनि खुगानि अरानो जोंनि दुलाराय बिटिआरजों लोगोसे आसामाव जोंब्लावनो हागौ। मानोना आथिखालाव एक्स एनडिएफफ्रा गावसिनि मोननो गोनां मोनथाय आरो गावसिनि दैदेनगिरि बा जोंनि दैदेनगिरि बिथां रन्जन दैमारिखौ सिगनेटरि हिसाबै जेलाव दोनबाय थानायखौ बिथांमोना साबजानाय मोनाखै जायनि जाउनाव बिथांमोना रन्जन दैमारिया जुदि थाबैनो जुदि गवाब्ला बिथांमोना आन्थोर जयै हांगामा खालामनाय जागोन आरो बिटिआर भवनाव मोनबो बर' दैदेनगिरिखौ हाबनो होनाय नङा होननानै बिथांमोना हुमखि होदों। थारैनो बेफोरबादि हांगामाया जोंनि गेजेराव जालाबाय थायोब्ला जों बर'आनो बर'खौ जुदि दबथायबाय थानो गोनां जायोब्ला जोंहा खोब खहा जागोन। गुबुन फारसेथिं जोंनि बिटिआरआव माखासे ट्राइबेल गामिफोरखौ सोसननाय हाबाफारिया कमिसननि नाजानायाव जालांबाय नाथाय माखासे ट्राइबेल गामिफ्रा जेरैहाय कच राजबंशी गामिफ्रा जोंनि बिटिआरआव थानायखौ बिथांमोना साबजानाय मोनाखै आरो फैगौ बुब्लियाव बिथांमोना माखासे कच राजबंशी गामिफोरखौ कमतापुराव सोसननायनि हाबाफारि सिङाव दङ बिथांमोना। बेनि थाखायनो बिथांमोना बिटिआरआव जाहाथे गावसिनि मैखोम ओनसोलफोरा हाबा बेखौ लानानै बिथांमोना दान्थे बिदान्थे ससियेल मिडियाफ्राव प्रेस मिटफोराव बुंगासिनो दङ। दा बेफोरखौ जों समाधान खालामनो नांगौब्ला जों गावजों गाव जुदि बेबादि अरलायबाय थायोबा राजखान्थियारि गादिखौल' लानानै जोङो हाबा मावबाय थाबा जोंनि गेजेराव खोब गिख्रांथावना थासारि सोमजिगोन। माखासे एनडिएफबिनि दैदेनगिरिफोरा आथिखालाव उदां जाबाय आरो बिसायख'थियाव बाहागो लानानै सानैसो एनडिएफबिनि दैदेनगिरिफ्रा दिनै एमएलए बा एमसिएलए जाबाय आरो माखासे एनडिएफफ्रा बेबादिनो माखासे केसफोरजों जाबसिन जानानै दिनै सेन्ट्रेल जेलाव जोबजानाय भुगिगासिनो दङ। बे बिथिङा जोंनि थाखाय खोब दुखुनांथावना खोथा। जाहाथे बर'नि गेजेराव गोजोन खौसेथिया फैयो बेखौ थाबैनो जोंनि दैदेनगिरिफ्रा जथाय सावरायनायनि गेजेरजों रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय जुदि
थाबैनो सख'ना लाबोनो हायाब्ला जोंनि बिटिआर रिजनाव खोब गाज्रि थासारिजों जों मोगा मोगि जानो लागा जागोन आरो जोंनि मावनो गोनां हाबाफारिफ्रा ओरैनो थालांगोन। जोबथा बुब्लियाव आंनि चेनेलाव जायफ्रा गोदान बिथांमोनखौ आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो थाखाय खावलायनाय थाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।